लाइफआव मोनसे प्रब्लेम आरो ना हिनजावखौ मारै लागोन नोंलाय मा सानदों? आंथ' मा होननो आरो जेनेबा दाथ' बहुद बिदिनो हिनजाव लानायनि थाखाय थाखा फैसा नांगौ जायो। दाथ' जोंफोर बेफोरबायदि मावनो हाया, साख्रि बाख्रिबो गैया, न'आव ओरैनो बेकार उन्दु जानाय। दा बेफोरखौ साननानै सिन्था जागासिनो माने सिन्था जायो आरो मानसिनि जिउआव। गोसोथोनायाथ' थाखाबाय ओंखायनो होमबाबो माने प्रब्लेम आरो ना प्रब्लेम जायो आरो लानो गोनां मावनानै दांनानै मारै जाहोगोन दा बेबायदि अबस्थायाव जाहैयो आरो। सेंग्राफोर मिथिबाय दा बैसो जाहोलां गिहोलां आरो ना हिनजावखौ मारै लागोन लाइफआव उननि लाइफखौ माबोरै सलायलांगोन आंनाथ' दायो बेखौ गिनो गोनां आरो ना। दायो बुंनो थाङोब्ला माने बेसेबां बैसो जालांदों बुजिनायाबो बेसेबांनो बारा जालांदों, टेनसनाबो बेसेबांनो बारा हाबदों बिदि जागासिनो आरो माने आंनियाव माने ओरैबायदि अबस्था आरो। हिनजाव लानोबा फैसा खम समजों जाया आरो ना, गोसोथोनायालाय गोरलैलै नागिरबानो मोनो गोसोथोनायखौ मोजां मोजां सायख'ना लानो हायो, खिन्थु हाबा लानोसो लाखांनानैबो मा जाबावगोन, लानायावबो फैसा नांगोन आरो लाखांनानैबो माबोरै सोलिलांगोन ना थाखा फैसा गैयाब्ला बेबायदिसो आरो ना सेंग्राफोर। हिनजावखौ माने लाबाथ' जेनेबा हाबा लानायावबो ओरैनो मोनोबा आरो संसार जानायावबो जेबो फैसा थाखानि अभाब नङाबाथ' जेबोआनो नङा बे गोरलैखा ओरैनो लानो हायो माने। दा जोंफोरनाव बेबायदि गैया केपासिटि गैया लानानै आरो मारै जाहोगोन जागोन आरो सिन्थाया ना। सिख्लाफ्राबो एसे बुजिदो ना, जायफ्रा गोसो थोलायदों बिथांमोनाबो बुजिदो, गोसो थोनालाय मा जानो उनावहाय उननि लाइफआव माबोरै सोलिलांगोन बेखौसो नायदो आरो ना दायो। इनकाम खालामनो नाजादो ना माथो होनो।